ओमफ्राय नोंखौ इदि गानना थांनो होदों नामा? दख'ना गानना थांनो होआखै नामा नोंखौ? गानबालाय मा जायो? मानो? मासो एमबाय नै एमबि। बुलायनोसो आथुर एक संना होगोन मास्राय गास्लाय जलदि माबार। मोनसे मोनबाय। मा जागोन रेसन कार्ड दिनै? हे भगबान, देनां गथ' गथाय स्कलारशिपबो मोननाय नङा। गुसुं गुसुं नारि नुजानाय गाना थांदों नामा? हेबदो नांथारगौ जाहैबाय नों लेट्रिनखौ माने। मानो नाङा इलाय? देनांलाय मायाव खिगोन खिया बुङा नामा? Hello everyone, welcome back to my and Mohilari YouTube channel. आप लोगों को हमारी YouTube channel में स्वागत करती हूँ। थांसै। मानो? मायाव? बाजाराव मा खालायदों? आयुष्मान कार्ड बानायनो, आयुष्मान। मा आयुष्मानलै? मानो नांगौ बेफोरखौलाय? बेफोरखौ मानो नांगौ? बिफाङा नैयो। नङा, बेफोरखौ मानो मा आयुष्मान तायुष्मान मा बेफोरलाय? नांगौ र' बानायना लानो हाबा मोजां खोथा। ओमफ्राय? नै 500 थाखा दं नै। बा। बेनिफ्राय माबाखौबो खालामबोखा। माखो? मा लेट्रिन गैखाया होनबा? लेट्रिनाथ' दंखायो, थेवब्लाबो आरो देनां नोंसोर मायाव खिगोन? मानो बेयाव खिजाया नामा हो? मायाव खिगोन? नोंसोरना आंनि जायोना। बा, ओइ थां आङो। सानैबो थांदो, रोंसारनाय नङा इयो। थां आं थां थां। आरो बोरमाया दोस्लायना गालांगोन दे। जाया जाया, आं थाङा, आं थाङा दे, आं थाङा, आं थाद'ले। सानैबो थां आरो। ओइ, ओमफ्राय नों मा जानला मानलालै? मानसिया मानसिया मेखौनो फैसा खारनो नागिरबाय दं नोङो। हबाव मा फैसा बिना लाखिला फैदो जानला मानलालाय? आंनि बिमा नङा नामा इयो? फैसा बिना लाखिनो मोना। सानैखौ खिथिबाय थानो हागोन। नोङा नोङा, 500 थाखा मा खार'न लाखिदो नोङो? मा आयुष्मान तायुष्मान मा लेट्रिनलाय गैया होनबा? अ, नोंनो नाङा। लेट्रिन गैया जाहैबाय नोङा ना मा खिनो? इयो जोङो खिना खिना बुंगोन, दिनै गथ' गथाया मायाव खिगोन? बा, बुबुर बाबार जायो, बुबुर बाबार खि होननाय रखम जादों नामा नोंना? आयुष्मान कार्ड बानायलाय, लेट्रिननि अनलाइन बानायलाय बानायगासिनो। आंहा एख'आनो गैया, हाबा जानायनिफ्राय एख' सिनानो गैया। नोंहा साख्रि दं ना बाख्रि दं? मा खार'न नांगौ, मा खार'नाव नांगौ लेट्रिनखौ? आयुष्मान कार्डआ मा बुस्थु? सरकारनिफ्राय फैयो। मा अनलाइन बानायबाय थालायनाय मा बुस्थु इलाय? अनलाइन बानायबानोथ' गोजौआव मोनहैगोन ना, ओमफ्राय सरकारा हरगोन ना लेट्रिनखौ। सरकारा गोजौआव थायो जाहैबाय नामा? सरकारा गोजौआव थायो जाहैबाय नामा? गोजौआव मा थायो दे? मानसिया गोजौआव थायाबाबो इ मन्त्रि ना। मन्त्रिया मानसि नङा जाहैबाय नामा? इनोथ' साख्रि आलायाफोरा हरगोन आरोलै, इसोरो गोजौआव माबा मावनाया। आयुष्मान कार्डआ मा बुस्थु? मानो नांगौ बेखौलाय? फ्रि बेमार नायजानाय। बेमार देनाङो जाया। बेमार जाया। नोङो बेमार दासो जाया। नङा मोजां, देनां बोराय बुरि जाबा बेमार जाया, पेरालाइस जागोन, डायबिटिस जागोन, अब्ला मोनगोन ना। मा मोनगोन नोंलाय? फ्रि। ओमफ्राय लेट्रिना मा मोनगोन डायबिटिस जानायाव? लेट्रिना खिनायनि थाखाय ब्रा। हे भगबान। ए, नों आंखौ इदिसो होनदो? देलायग्रा बायनो फैसा बियाखैलै नोङो इफोरबायदि रागा। हर होमबा, आं लाबो होमबा फैसा हर लाबो हर। मालायफोरा बानायखांजोबलांबाय, आंहासो दा। मा मा गोसोखाङो, मा मा मायो, नों गोसोखांना बानायो ना? दावराव जादों गामिनिबो। दावराव जाबानो बानायनांगोन मा? बयबो बानायनो थांनो नागिरदों, ओमफ्राय आं थालांनांगौ नामा? नांथारगौ जाहैबाय नों लेट्रिनखौ माने। मानो नाङा इलाय? देनांलाय मायाव खिगोन खिया बुङा नामा? बा। अबेनि मेथर मोननाव जाफांलाय? फैसा दं नोंनाव 50,000? हे भगबान। नों आंखौ इदि होननाङा, नोंनि थाखायनो जेबो मोना। जेन खिनो जायगा गैया होननाय रखम लेट्रिन अनलाइन खालामनो थानो दोनो। अ, लेट्रिन अनलाइन खालामनाय, माबा खालामनाय मा जाथिंबाय दङो? हे, आयुष्मान कार्ड बानायनो थाखाय रेसन कार्ड, आरो रेसन कार्ड दंमोन नोंनाव? ओमफ्राय गैयाबा मा जाखो? रेसन कार्डजों मा जागोन? बेयावसो मोनबाय, आं हाबा जाफैनानैसो मोनबाय। मा जागोन रेसन कार्डजों दिनै? हे भगबान, देनां गथ' गथाय स्कलारशिपबो मोननाय नङा। नों मोनद', नों मोनदो। नकलि बानाय बानाय लादोंमोन आं। ओमफ्राय? दा आंना बिए जोब्बाय। आंथ' मोनखायाखै ना स्कलारशिप। नों मोननाय, नों मोननाय। मानो मोनाखैलाय? हबे, आंलाय माथो मोनजायाखै? दानि खोथाया बेलेग ना, आं आगोलनि खोथाया बेलेग। ए, आन्दा बयल, आन्दा बयल बायलाय मायो? बयल आन्दा, बयल आन्दा। ये बयल आन्दा नामा? फ्राय आन्दासो जोंलाय। लाबो सामस लाबो। या चम्मच लेके आओ बहन जी। फ्राय बयल मा फ्राय बयलनो फ्राय आन्दा नामा फ्राय आन्दा माथो थाव जेम जेम गोजा खद जायाखै। जाया जानानै। खद जायाखैलै। गेदेर गेदेरसो जानांगौलै। जादों बुस्थुआ। मा जानाय? मारै जादों मिथिबाय? मा जानाय? रुदोंमोन आङो, ओमफ्राय ए। दावदै गावस्रानायमोन खोमा। ओ। पेर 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 गजोबना होबाय। ओमफ्राय? बे दावदैया गुब्रुजोब्बाय, जाबाय रखम आरो। ओमफ्राय? जाबाय होनना बोखांबा हाफ बयल जायाखै। हाफ बयलनिफ्राय फ्राय आन्दा जायो। ओमफ्राय आङो खस्थ' मस्थ' बोखानानै एवफिनबाय, सिंनि दावदैया गोमोआ मोनाखैमोन। मा जादों, मा जादों, मा गाबख्राव दं? दा ओंखामा खनो जा। मानो? आयुष्मान कार्ड बानायनो थांनो नागिरदों। हा? आयुष्मान कार्ड। बा बे दावरावनो जोबाखै नोंना दाबो हो? थांमा रानदो, ओमफ्राय सोर सोर थांदो? नोंसानि आब'। ओमफ्राय? आं। बबेयाव थांदो? सगाव। र' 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 मिनिनानै लाब गैया, इफोरबायदि थांदो। मा जायो दिखौ। नङा नङा, सोरनि पारमिसन लानानै नों इफोरबायदि अबस्थायाव न'निफ्राय ओंखारलांदो? बेबो गानदो। मालाया जियानो जा, सोरनि पारमिसन लादों नोङो? पारमिसन लाना, आं पारमिसन लानो नांगोन नोंनाव? नङा, सोरनि पारमिसन लानानै नों इखो गानदो हो? मा पारमिसन लानो नांगोन आङो? जलदि फै माबार, थांनोबा मोजाङै दख'ना गाननानै थां, आरो थांनो गोसो गैयाबा। गानदोलै, आंबो गानगोन, मा माथो जायोखाय गुसुं गुसुं नारि नुजानाय गाना थांदों नामा? हेबदो, आंदो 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 हेबदो हो, देस्लायनांगौ, लाइटार लायनांगो। इबो गानदोलै। नङा, नोंखौल' बुं, लाइटार लायनांगोन नामा आङो? मोनसे खामानियावसो थांदों आङो। नङा। फिसौ खिन्थायाखै। बाखि खोथाखौ बाद, आं लाइटार लायनांगोन नामा? लाइटारखौलाय मानो नांगौ? हो, मोजाङै होनदो मानि। साबियान। मोजाङै होनदो, मानिनानै गानस्लायनानै थांफै, आरो रागाबो जोंनांला आंखौ। मा कुर्ता गाननाया मा जायो दे? ए मा हे बुलायनोसो बुलायनोसो आथुर एक संना होगोन जायो, गानस्लाय जलदि माबार। ओइनो फैबाय, फैसिगोनानो इयो। गानस्लाय। मा जायो दे? नोंखो लाबोलै। नोंखो इफोरबायदि अबस्थायाव नोंखो जुनायाव थांनो ट्रेनाव गाखोनो थाखाय नोंनो इखो बायना होबाय, दा नों आरो बयखौ गाननो ओंखारबावदो? दाखालि होनखादोसं नोंखौलाय ट्रेनाव गाखोबाल' गाननो मोनगोन होननानै। जलदि जलदि फै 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 माबार, फै फै फै। आङो स्कुटिया मायगोन। बायदो, फै फै, नों स्टेन्ड मारि, जलदि फुना फै माबार। आया मा खालामनो नागिरदो? फैना थांगोन दे। दामायनो मोना, मानो मोना? जलदि जलदि, मिनिनायनि खोथा गैया, आंखौ रागा जोंनांला हले, आंखौ रागा जोंनांला। इबो कुर्ता गाननो ना? गाननो मालाया गानो, गानबाय थादो नोङो खिन्थु। इसोरलाय गानो, ओमफ्राय आंहालाय मा जायो? गेदावनायखागोन, गेदावनायखागोन, खसा खुबैनांगौ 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 हो। आं नोंखौ एथ' आराम दाखालिनो वारनिं होना दोनखादों, अबेबा गोजान लामायाव थांबाथाय गाननो हागोन होननानै। बानायादां आयुष्मान सायुष्मान नाङा, बेमार जाबा गाख्रावबाय थानो। दा बानायनाबो, नों जुदि बेखौ गाननानै थांबाथाय बानायनाबो बानायनोबो आखै नोंखौ। खामानियाव थाङाबाथाय हिंथा हिंथा। ओमफ्राय नोंखौ इदि गानना थांनो होदों नामा? दख'ना गानना थांनो हायाखै नामा नोंखौ? गानबालाय मा जायो? मानो गाननांगौ बेखौलाय, मानो गाननांगौ बेखौ? नोंखौ होनखादानो गोजान लामायाव थांबाथाय गाननो मोनगोन होननानै, ट्रेनाव गाखोबाथाय गाननो मोनगोन होननानै। दा गाननो मोना, सोरबा इयाव माबा लाना फैबाबो गाननो मोना। थ' होमबा बबावबा थांसै बेरायनो। थांगोन मायाबा मिनिटा। जनायाव थांफिनसै थ' होमबा। मिनिना खोथादो नामा? जनायाव थांफिननो, जनायाव थांफिनबा गाननो हागोन, थ' थांफिनसै थौ। जेमोन आं बेग बालायनोमोन, आङो थांनो मोना नामा? मोना, एख' इखौ गाननानै थांबाथाय नोङो हाबफैफिनखानांलायो न'आव, नै नै इ गेटआव नोङो हाबफैफिनखानांला, मिथिबाय? गाननानै थाङोबाथाय। गानालै गाना दे गाना दे। अ गुड गोर्ल, आं गुड गोर्ल लायनो, गुड वाइफ नामा? इफोरसो हिनजाव होनबानो मानिग्रा, होनबानो मानिनांगौ, होनबानो मानिनांगौ। गुड, thank you. दख'ना गाननानै आरामसे ओंखारलां। ओंखामखौबो नांगौ जायो, आं संनानै जागोन थां। होमबाथ' मोजां। अ जागोन दे, ओंखामखौ संनानै जागोन दे। लाजियाबो मालाय संनानै संनानै। ऐया, दख'नाया गान मोजाङै, आं नेबाय दं बाहेराव। आरो इखौ गानबावबा गैला नोङो। फैखायाखै आं न'आव थांखानो। बिमानि न'आव हरखानांगोन। न'आवनो थांखाया आं जाबाय। होमबालाय फैफिनखानांला इयाव। गोसोसो। फैफिनखानांला। गानगोना गानाखैलै? सोलायगोन ना सोलायाखै? वाव, बिउटिफुल! इदिसो जानांगो। साला नुवाखै माबायदि नुयो दख'ना गानबा? इफोरबायदि हायो, सोरबा सोरबा हायो, हायो इफोरबायदि। इमान समायना नुखायो नालाय, हायो। मासो ओमफ्राय नै एमबि। नुवाखै इमान बरिया नुदो। आयो, नायलाय। होनबा हो? लिपस्टिक समायना। बरिया नुखायो नै, नायलाय। बिमा ओंखारनानै। थैबायलै, बिमा होनलायथारो। इदि जानांगो, इदि जानांगो, होनबानो मानिनांगो। मा गस्ला गानना थांनो नागिरो? इफोरबायदि नुवाखै बोरै नुदो? आइयै, तारिफ, इतनी तारिफ कोई भी नहीं मिलता है, इतनी तारीफ। एकटिंसो बानायदोंमोन। अ एकटिंसो बानायदों होमबा? अ इदिसो। अ माबा दख'ना गानखायाना, गस्लाखौनो गानखाया। ओमफ्राय? एकटिंसो बानायदोंमोन। आंखौ मा होनो होननानै नामा? अ आं होमबा भिडिअ खालामखानाय नामदो नों सैथान मारियोना मासे मासे मानसिया। এখন আমাকে যেন प्लट बायमोनानो। थां थां थां, थांदो थांदो थां, खात खात माहर थांना फै, आलासिबो फैयान दोनो। आंनि लोगोआखि गस्ला गानो। अ बेफोरसो गल्लादो स्लायस्लाबफा दे, गल्लादो स्लायस्लाय गगा मोननाया माथो। नाय दरजा खुलिनाय। नालाय गल्लादो स्लायस। अ बेखायनोथ' ओइ दरजा खुलि। गगा मोननाया माथो दे। लाफा मार, लाफा मार, हले लाफा।